खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे भिडिअ मोनदों आं आर'नाइ खौरां बिजोङावहाय हयथ' बिसोर मोगा-मोगि लाहैदोंमोनदां बै सारनिफ्राय ना मुंखौ आं मख'थ'ला जायखिजाया भिडिअ नुखागोन जेला सारा बुंदों सिक्सिडिल ओमफ्राय दिलीप सयकियानि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा खेंफोरथि होलांदों आरो मोजांबो जादों बेफोरबायदि जोंनि जेसेबां बर'नि इन्टेलेक्चुवेलफोर दं बा बेफोरबायदि सारमोना बेफोरबायदि जिरायना थायालाफानो आंनि हिसाबाव बुंहोलांनांगौ बा सोरबा सासे दैदेनगिरिनि मोखांखौ नायालाफानो खारन बै व्यक्तिफ्राबो बुजिना सानै हयै बाथ्राफोरखौ बुङो नालाय बे आरोखि जाय हक सारनि माखासे बाथ्रा बुंनायाव दिलीप सयकियानि सायाव बाथ्रा बुंनायाव दिलीप सयकियाखौ सोर देरहाहोदों नंगौना नङा आरो दिलीप सयकियानो भट होनांगौ होनना बुंनाया सोरमोन नङा होनबा खारन बिखौ जोङो देरहाहोदों गोरोन्थिया सोरनि जों बर'फोरनिनो जों बर' रायजो राजानिनो आरो जों बर' दैदेनगिरिनिनो गोरोन्थि होनना बुंनांगोन बेफोरबायदि गोरोन्थिखौ सेकेन्ड टाइम आरो मावफिना दिनैहाय नंगौ जोंनो बेफोरबायदि मानसिखौ देरहाहोयोब्ला जोंहा माबायदि खहा जानो थांगोन आरो जेरैबायदि बर' रायजो राजानि खहा जाथावथाव बाथ्रा बुंदों दिलीप सयकियाया ना दिलीप सयकिया बावहाय राजनितिखौ लानानै सोरबा बे बेफोरबायदि बुंलायबाय थानानै लाब गैया एखेबारे लाब गैखाथारा दिनै दिलीप सयकिया दिनै बुंजेनदों मानो बुंदों बियो दिलीप सयकिया दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक दिनै बिसोरो दङ हानि मोनथाय सिक्स सिडिउलनि बाथ्राखौ लानानै बियो दिनैहाय सौजेनदों बियो सेकेन्ड टाइम बियो मा खालामगोन दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंजेनदों जेब्ला गाबोनो नोंनि सिथ्लायाव आगानबो होगोन आगान होयोब्ला जिरायोब्ला बियो नोंनि हा पाट्टा माबा माबि गासैखौबो थेर बेथेर खालामगोन होननानै आं सानो थ' बे गोरोन्थिखौ सोर मावनानै लादों जोंनि बर'नि माखासे सानसुमै होननांगोन लिडार दैदेनगिरिफोर नङा होनबा बेफोरबायदियानो गोरोन्थिखौ मावदों होननानै आं सानो दिनै बेफोरो बै व्यक्तिफ्रा जुदि बिनो बेफोरबायदि होनांगौ होनना बुङामोनबा जों बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेफोरबायदि भट होनाय नङामोन जायफ्रा होदों दिलीप सयकियानो अनलि गुबुन हारिनिफ्रायल' मोनगोन बे नङा जों बर'निफ्रायबो गोबां भट मोनदों बियो मोननानै दिनैहाय बेसेबां लेभेल मारिफैदों बेसेबां फुट्टानि बाथ्रा बुंफैदों सिक्स सिडिउलाव हाबफैनानै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबफैनानै बिसोरनाव मा सिक्स सिडिउलबो थानानै आरो हानि मोनथाय गुबुन हारिनियाव गुबुनाव ट्रान्सफार जाया बेसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों नङा होमबा मोननै सोदोब बाथ्रा बुंदों बेफोरबायदि बाथ्रायाव बिराद दुखुनांथावना जादों होननानै आं सानो जिखियानो जाया मानो आं बेखौल' बुंगोन जों गोरोन्थिखौ सोरबाया मावाखै दिलीप सयकिया मावाखै नों बर' दैदेनगिरिफ्रानो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो गोरोन्थिखौ मावदों बिखौ रोखा आरो जाय व्यक्तिफ्रा दिनैहाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जाय दिनै दल संगठना दिनैहाय दिलीप सयकियानो भट होनांगौ होननानै बुंदों बै व्यक्तिफ्राहाय बेखौ एसे मोजां रोखायै साननाया लेसन लानाया मोजां सोलोंनाया मोजां जाय व्यक्तिफ्रा दिनैहाय गुबुननो भट बिनानै होग्रा बेनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया बै समावबो जों बर' हारिफ्रा बेफोरबायदिनो माबा मोनसे बुङोब्ला बै व्यक्तिफोरजों जाफानानै बाथ्रा बुङो आरो दाबो बै समनि गोदोनि अनलि बे भट बिना होनाया गाव व्यक्तिगत सार्थ गावनि लाबालाबनि मुलाम्फानि थाखायनो बे भटखौ बै समाव बिना होदोंमोन होननानै आं सानो बावहाय बर' जाथिनि जेबो लाब गैया बर' हारिनि जेबो लाब गैया बरंस' खहा जानायनिसो खामानि मावदोंमोन होननानै आं सानो दा बिथांमोनाबो माखासे एसे बुजिनो हमदों होननानै आं सानो ओरैनो जानला मानला सोरनिबा सावगारिखौ लानानै सावोब्ला सोरनिबा मुसुखाखौ माबायदि रोखोम खालामनानै सावगारोब्ला जोगारोब्ला सानै हयै साव दा दिनैहाय जाय व्यक्तिफोर दिलीप सयकियानि खोथाखौ सावदो दिलीप सयकियानि मुर्ति बानायनानै जोख्लायदो नंगौना नङा सोर खालामगोन दा
रावबो खालामा नों आङा जुदि माबा मोनसे बुंमोनलाय बा सोरबा सासेया बर'नि दैदेनगिरि सोरबा सासेया बुंमोनलाय अब्लाना मुर्ति खालामगोन सावगोन बायदि रोखोम खालामगोन तो गोलाव बाथ्रा बुङा नैबे सारनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि मा बाथ्रा बुंदों गोलाव जानाय नङा इसेल' बेथ' जोबोद माने दुखुनि बाथ्रा फैदों दुखुनि बाथ्रा होननानै बुंनांगोन এই कारणे मानोना दिलीप शइकिया बिथाङा बावगारलांबाय नामा मोनथिया किन्तु बिथांनि जितु एमपि बिथाङा जोंनि बर'नि भटनि गेजेरजोंनो बिथाङा जय जादोंमोन बर'आ जुदि होआमोनब्ला दिनै बिथाङा एमपि हयতো जानाय नङामोन दा दिनै बिथाङा एमपि जानानै बिथाङा दिनैहाय 8 शेड्युल आरो 6 शेड्युल बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेनि सोमोन्दै बिथाङा जेबो मोनथियै बायदि बाथ्राखौ बुंनाय जादों मानो होनना बुङोब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युल बे गासैबो लोगो नांनानैसो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानैसो 6 शेड्युला सृष्टि जादों बे 6 शेड्युला सृष्टि जानायनि उनाव दिनैहाय बर'फोरा 6 शेड्युल बेलेग जानांगोन दिनै बर'फोरा 6 शेड्युलाव थानानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ नागारनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जुदा खालामनांगोन बे जितु बुंनाय बे बुंनायाथ' आसलते जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक এইটো আমাৰ কাৰণে খুব দুৰ্ভাগ্য হৈছে কিয় দুৰ্ভাগ্য হোৱা বুলি কৈছোঁ যে দিলীপ শইকীয়াই আজি তেওঁ হয়তো পাহৰি গৈছে তেওঁ যেতিয়া এমপি খেলিছিলে তেওঁ মংগলদৈ সমষ্টিৰ পৰা যেতিয়া এমপি খেলিছিলে সেই এমপি তেওঁক আমাৰ বড়ো মানুহবিলাকেই নিদিলে কিন্তু তেওঁ এমপি নহ'লেহেঁতেন কিন্তু আজি তেওঁক এমপি কৰাৰ পিছত দুৰ্ভাগ্যজনক তেখেতে মানে সংবিধানক উফুৰাই দিয়াৰ যিটো ব্যৱস্থা যিটো মানে তেওঁ কৈছে যে 6 शेड्युल আর ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক বেলেগ বেলেগকে থাকিবলৈকে সেইটো কোন যুক্তিৰ কথা আছে এইটো ইংৰাজৰ দিনতে 1886 চনতে সেই ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক তাৰপিছত 6 शेड्युলৰ যিটো নিয়ম ধাৰা সেই নীতিবিলাক কৰি থৈ গৈছে কিন্তু তেখেতে সেইটো পাহৰি গৈছে নেকি সেইটোতো তেখেতে খুব ভুল কৰিছে আৰু তেখেতৰ সেইটো ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লকৰ যিটো এৰিটো আনি পেলাই আজি আমাৰ বিটিডিত বাক কৰা যিসকলে বিটিডিত বাক কৰিছে যিসকলে অনাবৰসকলে বিটিডিত বাক কৰিছে তেওঁলোকৰ মাজত আমাৰ বড়োবিলাকৰ মাজত যিটো সংঘাত সেই সংঘাত সৃষ্টি কৰা তেখেতে এটা মানে ব্যৱস্থা কৰিছে এইটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক মই ভাবোঁ এতিয়া ধৰি লওক আমাৰ প্ৰমোদ বড়োই আমাৰ মহুৰীপৰা অঞ্চলত ট্ৰাইব মানে আমাৰ অসম সাহিত্য সভা আৰু বড়ো সাহিত্য সভা সন্মিলিতভাৱে একেখন ঠাইতে একেটা মানে ঠাইতে আমাক মানে হেৰি বনাবৰ কাৰণে এইটো বিল্ডিং বনাবৰ কাৰণে 1.5 কোটি টকা দিছে যাতে ঐক্য সংগতিৰ মাজেৰে বজাই থাকে সেই সূত্ৰে আমি এটা কাম কৰি আছো আমি ট্ৰাইবেল মানে আমাৰ বড়োই হোক বা আমাৰ অসমীয়া এই হোক তাতে লগ কৰি আমি অসমীয়া ভাষাৰ বা অসম সাহিত্য সভাৰ কাৰণে এটা বেলেগ ষ্টৰ বনাইছে আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ কাৰণে এটা বেলেগ মানে হেৰি কৰিছে একেটা ঠাইতে বিল্ডিংখন এখনেই কিন্তু ঠাইটো আমাৰ বেলেগ বেলেগ আমি ঐক্য সংগতিৰে আমি কাম কৰিছোঁ মইতো এতিয়া অসম সাহিত্য সভাৰ মই মানে আজীৱন মানে হেৰি সদস্য তাৰোপৰিও মই মানে মহুৰীপৰা আঞ্চলিক অসম সাহিত্য সভাৰ মই এই মানে হেৰিৰ যেটো মানে বছৰিকীয়া যেটো হেৰি ওলাই আপোনাৰ কি বুলি কয় হেতু কিতাপ যে আমি ওলাই স্মৰণিকা সেই স্মৰণিকাৰ মই মানে সভাপতি মই আমি বড়ো আৰু অবড়ো তাৰপিছত আমাৰ কলিতা নান কলিতা বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মাজত আমি একেলগে আমি বাস কৰিছোঁ কোনো আমাৰ ইয়াতে ডিবেট নাই আজি দুৰ্গা পূজাত আমাৰ বাপু বড়োই মানে সভাপতি হৈছে ইফালে মানে কলিতা মানুহে মানে সম্পাদক হৈছে কি সুন্দৰকৈ যোৱা বছৰ পৰিচালনা হৈছে এইবাৰো মানে তেনেধৰণৰ হ'ব গতিকে আমাৰতো ইয়াতে যিটো মানে শ্ৰেণী বিভক্ত যিটো শ্ৰেণী যিটো মানে নাগৰিকতা যিটো সৃষ্টি কৰাৰ কথাটো কৈছে সেইটো আমাৰ হোৱাই নাই গতিকে এইবিলাক আনি মাননীয় যেটো দিলীপ শইকীয়া সেই দিলীপ শইকীয়াই কি 6 शेड्युलটোত থাকিলে বিটি মানে
ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক নাথাকিব ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক থাকিলে যেনিবা শিখ শিডিউল নাথাকিব এইটো তেওঁ কি বিবিৰিবিলাক কথাবিলাক কৈছে আমাৰ সাধাৰণ জনসাধাৰণৰ মাজত তেনেধৰণৰ কৈ পেলাই আমাৰ মাজত যিটো সংঘাত সেই সংঘাতটো তেখেতে আনিব বিচাৰিছে নেকি সেইটো তাৰ কাৰণে এইটো আমাৰ কাৰণে খুব দুৰ্ভাগ্যজনক হৈছে